सोलोंथाइखौ होनो हायाबा आइजो बिथांमोनखौ जों मालाबाबो आइजो जौगाहोनायनि बाथ्राखौ रायलायबा बे आबुं जानाय नङा। मानो होनोबा आइजो बिथांमोनखौ जोङो दिनै गोबां स्किम फैदों, सरकारफ्राबो दिनै गोबां गोदान गोदान आसनिफोरखौ लाबोयो। दा बे आसनिफोरनि गेजेराव आइजोफोरनि जि बाथ्रा, बे बाथ्राया दिनै नुजाफेरदों, दा बेरखांबाय थादों। दा बेनि थाखायनो जों बर' हारिनि गेजेरावबो जोङो बेखौनो रोखा खालामनांगोन। आइजो जौगानायनि बाथ्रा रायलायोबा जे गिबि बाथ्रा आइजोफोरखौ जों जेसे हागौ सोलोंथाइखौ होनांगोन। नाथाय जोंनिया सरासनस्रा गामियाव दिनैबो रायलायनाय खोनायो, बोराय बोराय बुरि बुरिफ्रा दिनैबो रायलायो जे बेलाय मालायनि न'आवसो थांखागोन, मालायनिसो सम्पति, बेखौ फोरोंनानै जोंहा मा जागोन, बे बाथ्राफ्रा दिनैबो बेरखाङो। नाथाय जोंनि बर' समाजाव दिनै बेबादि बाथ्राया एसे गोजाम जाबाय, दा बेखौ रावबो गनायनो नागिरा। थेवबो सम सम बे बाथ्राफ्रा बेरखांबाय थायो। दा बेखायनो जोंहा बै बाथ्राफोरखौ हौवा आरो हिन्जाव ज' जुदि जों जिरायनानै रायलायोबा बे बाथ्राखौ स्र' खालामना लानो हायो। दा बेखायनो आं खावलायनाया गिबि बाथ्रा, आइजोफोरखौ जोंहा फोरोंनायनि जि बाथ्रा, लेखा रोंनायनि जि बाथ्रा, बै बाथ्राफोरा दिनै रोखा जानांगोन आरो बेखौ जोङो समाज नाङैनो बयबो खामानि मावलायोबा बेखौ थिग खालामनो हायो। दा बेनि थाखायनो आं गिबि मोनसे महर आइजोफोरनि फरायसा हिसाबै दा आइजो फरायसाखौ जों नायगोन होनबा दिनै दा आइजो फरायसा हिसाबै, हिन्जावसा फरायसा हिसाबै जोंनि फरायसाफ्रा दिनै बुहुमनाङैनो दं होनजायो। भारतबर्षनि ओरैबायदि गंसे इउनिभारसिटि गैया जेराव बेवहाय बर' हिन्जावसा फरायनानै गैया। बिथांमोना दंखायो बर' फरायसा हिन्जावसाफोरा। आं नायदों आसामनि इउनिभारसिटिसफ्रावबो आं नायदों, जेरावबो बर' हिन्जावसाफोर बेयाव दङ। मेडिकेल कलेजेसफ्राव नायदों, NITsफ्राव नायदों, IITsफ्राव नायदों, बर' हिन्जावसाफोर बेयाव थायो। दा होनबा माने बर' आइजोफोरनि मोनसे महर फरायसानि, बै महरा दिनै मोजां मोनसे अबस्थायावनो दिनै दङ आरो बेखौ जों आरो सिगां फारसे लांबावनांगोन। बेराफारसेथिं दिनै नायदों फरायसा बियो, नाथाय बेजों लोगोसे माखासे जिनिसखौ लांफानायखौ नुदों। दिनै गेलेनायावबो जोंना बर' हिन्जावसाफ्रा बिराद नाम खामायदों, नङा होमबा? जोङो जमुना बर'नि बाथ्राखौ मिन्थिगौ, कहेला बर'मोननि बाथ्रा मिन्थिगौ, दाखालिसो जोंहा बे भाग्य प्रतिमोननि बाथ्राखौ जों मिन्थिगौ। बेनि बे ओरै मा बर'मोन बिनि जों अंकुसितामोननि बाथ्राखौ मिन्थिगौ। गोबां जोङो नायदों बे बर' हिन्जावसाफोर, प्रमिला दैमारिमोननि बाथ्राखौ मिन्थिगौ। बिसोर फरायसा, खिन्थु गावनि गेलेनायखौ बिसोर मेनटेन खालामदों आरो बे बिराद गिदिर बाथ्रा। दा बेखायनो बेयाव आइजोफोरनि मोनसे महर फरायसा हिसाबै जोङो बेखौ मेनटेन खालामनो हादों आरो हानांगोन। उनफारसे आरो साबसिन रिजाल्ट जों लाबोनो हानांगोन। दिनै प्रमिला दैमारिया बर' माने हिन्जावसाफोरनि गेजेराव बेयो माबायाव एसियान गेम्सआव बाहागो लाहैदों। बे मेडेल मोननो हादों हायाखै जोंहा बे मेटार नङा, खिन्थु बर' सासे हिन्जावसा दिनै माने एसियान गेम्सआवसो बाहागो लाबाय, बेनो जोंनि जातिनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा। दा जोंहा बेनि कनसिस्टेन्सिखौ लाखिनो हानांगोन। दा आंनो बुंनो लुबैनाया बेसो, आंनि बुंनो लुबैनाया जे जोङो फरायसानि जि मोनसे रल बेखौ प्ले खालामबाय थादों बर' हिन्जावसाफ्रा आरो बेखौ कन्टिनिउ बेनि कनसिस्टेन्सिखौ मेनटेन खालामनो हानांगौ। आं जास्ट बेनि थाखाय जोंनि आइजोफ्रा एसे खामानि मावनांगोन। बे खामानिखौ जों उनाव बोरै मावनो हायो बेखौ स्र' खालामना लाबानो जायो। आं जास्ट बे बाथ्राखौ गोसोखांदों। दा बे गिबि मोनसे जि महर जोंहा बेखौ थिग खालामनांगोन। दा मोसानायावबो जों बिदिनो नायदों, नङा होमबा? मासुममोननि खोथाया फैदों, निकिता बर'मोननि खोथा फैदों, रनिता स्वर्गियारिमोननि खोथा फैदों, जे बिसोर बिराद मोजां मेनटेन खालामदों मालाय। स्टुडेन्ट बिसोर न' डाउट, खिन्थु लोगो लोगो बिसोर गावसोरनि मोसानाय, गावसोरनि रोजाबनाय बेखौबो मेनटेन खालामना लांनो हादों। बिराद मोजां बाथ्रा। चिरां फारसे, क'क्राझार फारसे थांबानो नोंथांमोना नुगोन हिन्जावसाफ्रानो खाम, जथा, सिफुं, सेरजा दामनानै बिराद पारफर्म खालामो दिनै। मोनसे हराव बिसोरखौ लाङो, सोरबा 40,000 50,000 लांनानै बिसोरनि पारफरमेन्सखौ नायो दिनै। होमबा बेखौबो केरियार हिसाबै जोंनि माखासे फरायसाफ्रा मेनटेन खालामनो हादों। खिन्थु गिबि बाथ्राया फरायनाया मेन। एडुकेसनेल जों बिसोरखौ मा खालामना फिट खालामना होनो हानांगोन। सोलोंथाइखौ जेरैखिजाया मोनथारनांगोन फरायसाया। दा आङो बेखौ मेनटेन जानायखौ जोबोद गोजोनदों। 2 नम्बर बाथ्रा, जों आइजोफोर जौगानायनि बाथ्रा बुंबाय थायो। आइजोफोरखौ जौगाहोनांगौब्ला बिथांमोनखौ मर इनफर्मेटिभ खालामनो हानांगोन जों दिनै। गासै बाथ्राखौ मिथिहोनो हानांगोन। आइजोफोरखौ माने बे बाथ्राफोरखौ मिथिहोनो हायाबा गाबोन समफोर बिथांमोना आन्दायहैगोन। भारतनि दिनै अर्थनैतिक बेबस्थाया मा, भारतनि दिनै शिक्षा नीतिया मा, आइजोफोरनि मा मोन्थाय दङ, आइजोफोरा दिनै मा न्याय मोननो हायो, बे गासै बाथ्राफोरखौ दिनै मिथिनो हानांगोन। आरो बेखौ मिथिहोनो हायोबासो आइजोफोर जौगाहोनायनि जों बाथ्राखौ बुंनो हायो। दिनै एक्टफोरखौ मिथिनांगोन, आयेनाव मा दं आइजोफोरनि, बै बाथ्राफोरखौ जुदि मिथिजोबोब्ला गाबोन समफोर बिथांमोना मोनसे कन्फिडेन्टआ फैगोन अट'मेटिक। आरो बै जिनिसानो बिराद गिदिर बाथ्रा दिनै बै भारतबर्षआव माखासे आयेन दिहुनदों। बै आयेनाव दिनै जोंनियावथ' बर' हारिनि गेजेराव बा जोङो सिगांबो सोलिबोबाय थादों जे हिन्जावसाफ्रा गुबुननिखा बियो
बिनि थाखाय कुनु प्रपार्टी बहाय मेंशन गैया नङा होमबा होनायनि कुनु बाथ्रा गैया किन्तु आयेना दिनै ओरैबायदि फैनो नागिरदों मा हौवासाल' हिन्जावसानि थाखाय नोंथाङा प्रपार्टी होनो हायो होनांगोन बे राइट्सआ दिनै फैदों दा बेखायनो बै बाथ्राफोरखौ जों दिनै मिथिहोनांगोन दा आंनि खावलायनाया आइजोफोरखौ जौगाहोनांगौ जुदि जायोब्ला 2 नम्बर बाथ्रा more and more बिथांमोनखौ जों इनफर्मेटिभ खालामनो हानांगोन मिथिहोनो हानांगोन बाथ्राफोरखौ आरो जेसेबां बाथ्राफोरखौ मिथियो होमबासो बियो हयथ' आइजो जौगाहोनायनि बाथ्राखौ साननो हागोन दा दिनै जोङो भारतबर्षआव नायदों गोबां आइजोफोरखौ आरो जोङो ओरैनो नायोबा जों लिडारफोरखौ नायोबा नोंथांमोना नायगोन पलिटिशियान लिडारफोरखौ बांसिन नुग्रोयो नङा होमबा किन्तु बिनि हाइडेनाव मा दङ बेकग्राउन्डआव मा दं नोंथांमोना नाय गुबुन गुबुन फिल्डआव आइजोफ्रा दिनै बिराद नाम खामायबाय थादों दिनै नीता आम्बानीमोननि खोथा फैदों बिथांनि कनसेप्टजों दिनै ISLआ फैदों नङा होमबा बिथाङा दिनै बिराद माने धनी न'खरनिथ' बिथाङा माने बिहामजोखा किन्तु दिनै भारतबर्ष बादिखौ इन्टारनेसनेल लेभेलाव बुहुमनाङैनो दिनै गेलेनायनि गेजेरजों फुटबलनि गेजेरजों बेसेबां अर्गानाइज खालामदों बेसेबां गिदिर लिडारशिप गिदिर दिनै शिखा शर्मानि बाथ्रा जों मिथिगौ इन्द्रा नयनि बाथ्रा मिथिगौ सन्दा कसारनि बाथ्रा मिथिगौ बिराद गिदिर गिदिर CEO बिसोर जादों बिराद गिदिर गिदिर एम्बेसाडरनि रलखौ लाबोनो हादों दिनै बै आइजोफ्रा दिनै पलिटिशियाननि गेजेरावथ' गोबां दङ सोनिया गान्धीनिफ्राय लानानै ममता बेनार्जीनिफ्राय लानानै उमा भारतीनिफ्राय लानानै सुषमा स्वराजनिफ्राय लानानै बिथांमोनखौथ' जों ओरैनो नुबाय थाखायो नङा होमबा किन्तु जोङो दिनै माखासे आइजोफोर दङ गोबां गिदिर गिदिर CEO जानानै दङ एम्बेसाडर जानानै दङ बे बिथांमोना दिनै बिराद गिदिर गिदिर रलखौ लाबोनो हादों दा बै इनफरमेसना जेब्ला जोंनि बर' आइजोफोरनियाव फैगोन बिथांमोना हादोंना जों मानो हाया होमबा अट'मेटिक जोंनियावबो बै इनफरमेसनखौ जों लानो लुबैयोबा कन्फिडेन्टआ फैनो हायो 3 नम्बर बाथ्रा जों आइजो जौगानायनि बाथ्रा बुंबाय थायो बिथांमोनखौ जेसे हागौ जों स्किल आपडेट खालामनो हानांगोन आखा फाखा खालामनो हानांगोन गासै खामानिखौ जेब्ला रोंजोबोबा होमबा आरो बेहा लाइफआव आरो गिनांगौ बाथ्रा गैया जोंनिया खालि मोनसेल' खामानियाव जों बेस्थ' थायो दा सेल्फ हेल्प ग्रुप जोंनिया सेल्फ हेल्प ग्रुपआ मामोन सेल्फ हेल्प ग्रुपआ जादों आत्मसहायक होनो असमियानि गावखौनो गाव सहाय खालामनाय बे सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंनो बिराद मोजां मोनसे लामा होदोंमोन नाथाय दिनै बर' आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि अबस्थाखौ नायबा बारा गोजोनथाव बाथ्रा नङा दा आं खावलायनो लुबैनाया बेसो बे सेल्फ हेल्प ग्रुपआ ओरैबायदिमोन जे नोंथाङा बेंकनिफ्राय एसे सहाय मोनबाय एसे लन मोनबाय दा बै लनजोंनो नोंथाङा खामानि मावनायनि माखासे आदब खायदा कौशल स्किल सोलोंनाय नोंथाङा आरो बेजोंनो गाबोन समफोर न'नि न'खौ सुंथानाय नोंथांनि फिसाजोखौ फोरोंनाय फिसालाखौ फोरोंनाय न'नि मानसिखौ फोरोंनाय बै बाथ्राया जानांगौमोन आरो बेनो सेल्फ हेल्प ग्रुप नाथाय जों दिनै बेखौ आलादा मोनसे कनसेप्टआवसो लादों आङो बै बिजनियाव मोनसे आइजोनि बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुपखौ सोंदोंमोन अनजालि सेल्फ हेल्प ग्रुप आं सोंबाय बिथांमोननि प्रेसिडेन्टखौ जे नोंथांमोना बेंकनिफ्राय बेसेबां फैसा मोनखो होनना सार जों फार्स्टआव 25,000 मोनदोंमोन होनना मा खालामजोबखो बेखौ होनना सार जोंनिया बयबो आइजोफ्रा राननानै लालायजोब्बाय जों बिदि जाबाय ओमफ्राय 25,000 जेबो गैला दा नेक्स्टआव बे 25,000 जोबनायनि उनाव आरो बिसोर 50,000 एप्लाइ खालामबाय बेंकआ आरो 50,000 हरबाय बिसोरनो दा 50,000खौ मा खालामगोन होननानै आं सोंबा बयबो आइजोफ्रा बुंबाय सार जों एडमिसननि टाइमाव मोननायखाय गासिबो आरो गथ'फोरनि एडमिसनाव बाहायजोब्बाय जादों फैसा किन्तु बेंकआथ' बिनि थाखाय हराखैमोन 50,000 हरनाय कारना मा बे फैसाखौ जेरैखि जाया नोंथाङा एप्लाइ खालामनांगोन खामानि मावनायनि गेजेरजों आरो बेजोंनो नोंनि न'खरा सुंथानो हानांगोन दा बै मोनसे कनसेप्टमोन नाथाय जों बेखौ मोजाङै इउटिलाइज खालामनो हायाखै दा आं बेखौनो खावलायनाया दिनैनि आइजोफ्रा जोङो बिथांमोनखौ स्किल आपडेट खालामनो हायाबा गासै बिथिङाव आखा फाखा खालामनो हायाबा गाबोन जोंखौ सहैजोबगोन दा बेखायनो उन्दै उन्दै फरायसाफोरखौ आं खावलायदों नोंथांमोना जायफ्रा बेयाव बिमा दङ आं बिथांमोनखौ खावलायदों गावनि फिसाजोखौ जास्ट फरायनायावल' नङा बियो मा रोंफालाङो गासिबो फोरोंनांगोन नोंथाङा गासिबो आइडिया होनो हायो दिनै होम साइन्सनि जिखिनि आइडिया दङ संनायनिफ्राय साहा फुदुंनायनिफ्राय फिथा हमनायनिफ्राय बियो माबा मा होनो बेखौ फास्टफुड बानायनायनिफ्राय जेसेबांखिनि दङ सोरहाबा दिनै नार्सिंनि एसे आइडिया थायो इन्जेक्सन पुसिं खालामनाय सेलाइन फिटिं खालामनाय बिनिफ्रायबो फोरोंलांनो हायो जों फार्स्टिं काटिंनि बाथ्रा थाबाय एमब्रयडारिनि बाथ्रा थाबाय गासिबो फोरोंलांनो हायो जों आरो बेजोंनो सानसे समाव बै हिन्जावसाखौ नोंथाङा बियो साख्रि मोनैयाबाबो माबा मोनसेखौ मावनानै बे एक्सपार्ट जाहैनो हायो आरो आजिखालिथ' बिउटिशियाननि बिराद बाथ्रा फैदों दा बैखौबो नोंथांमोना लांफानो हायो दा बेजोंनो जोङो गाबोन समफोर गावखौबो सुंथानो हायो प्लास जों आखा फाखा जायोबा जिखुनु खामानि मावनानै जों सोलिनो हानाय बे स्किल आपडेटखौ जों खालामनो हानांगोन बे मोनसे बाथ्रा दा लास्ट मोनसे पइन्ट आइजोफोरखौ जुदि जों दिनै जौगाहोनो लुबैदोंब्ला बे जाबाय बिथांमोनखौ कन्फिडेन्ट बिल्ड खालामनो हानांगोन कन्फिडेन्ट होनो आत्मबिश्वासा साफ्रोमबो आइजोनाव आत्मबिश्वास दं येस आं आइजो सायाव थांना थानि आरो बै जिखिनि गोहो बेनो आइजोखौ फोथांना दोनगोन नङाबा आइजोआ माला सानफ्रोमबो लोरबां हिसाबै थागोन हौवाफोरनि गाहायाव थानाय बै मोनसे जि हुदा जि आखुथाय बे सानफ्रोमबो सोलिगोन दा बेखायनो आं खावलायनाया सासे असमिया एक्ट्रेस
प्रस्तुति फरासरनि आङो मोनसे इन्टारभिउ नायदोंमोन बे बिथांखौ सोंदोंमोन गांसे मेगाजिना बिथांखौ ओरैबायदि सोंदों जे आजिखालि भारतबर्षत बा पृथ्वीत आमी नारी निर्যাতনের কথা সদায় শুনি থাকো পেপারে কাগজে টিভিত সদায় দেখি থাকো আপুনি কি কব হন্না বা বিথা मोनसेल' কথা बुंदों যে নারী নির্যাতন তেতিয়ালৈকে চলি থাকিব যেতিয়ালৈকে নাৰীসকলে নিজৰ ভিতৰত সুপ্ত হৈ থকা শক্তিবিলাক যেতিয়ালৈকে জাগ্ৰত নকৰে আৰু এই শক্তিবিলাক যেতিয়ালৈকে অনুভৱ কৰিব নোৱাৰে হৃদয়ঙ্গম নকৰে তেতিয়ালৈকে নাৰীসকলে সদায় ভুগি থাকিব না আৰু নাৰী নিৰ্যাতন তেতিয়ালৈকে চলি থাকিব না তা আইजोफ्रा बै गोहोखौ मिथिनांगौ जादों जे आइजो सासेनि सिङाव बेसेबां गोहो दं दा बै गोहोखौ जेब्ला बे फिल खालामनो हायाब्ला अराय सम आइजोफ्रा निर्यातित जागोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों दा आंबो दिनै बेखौनो गोसोखांदों दा जोंनि सिङाव गोबां गोहो दं बिथाङाथ' ओरैबायदि बुंदों जे सासे आइजो गोसो जायोबा मा लक्ष्मी बिथाङा मा सरस्वती जानो हायो बिथाङानो मा दुर्गाबो जानो हायो आरो गोसो जायोबा बै आइजोआ ओरैबायदि रुद्र मुर्ति रूप धारण खालामनानै मा कालिनिबो रल लानो हायो दा बे रलखौ सासे आइजोआ बे बाथ्राखौ मिथिनांगोन आरो बै कन्फिडेन्सआ जेब्ला आइजो सासेनाव थागोन होमबा बे आइजोखौ रावबो दांनो हाया आरो बे आइजोआ गावनि गोहोखौ जेब्ला बियो बाहायगोन होमबा बे नारी निर्यातननि खोथा बेवहाय मालाबा फैनाय नङा जादों दा बेखायनो नैबे माखासे महर जों जे दिनै लुबैदों आइजोफोरखौ जौगाहोनायनि बाथ्रा बे बिथिंफोरखौ जोङो नोजोर बोनांगोन आं जास्ट बेखौ खावलायदों